दिनैहाय आङो रंजालि बैसागुनि आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आं जासिबाय। रायजो राजाफोरनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय देरसिनफोरनो खुलुमनाय, उन्दैफोरनो अननाय आं जासिबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय जा खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, खुंग्रिं हारिमु आफाद बे जथायै खुंनाय दिनैहाय नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव जे मोनसे बैसागु खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय, बे फालिथायखौ जोंहा नैबे खुंगासिनो दङ। दा बे हाबाफारिखौ खुंनायाव आंखौबो सासे बैसागु मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै लिंहरनायाव आं खोब गोजोननाय मोनदों। आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि मोनसे गेदेर रंजाथाइ फोरबो आरो बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' माहारिया, बर' हारिया बुहुमाव सिनायथि जानाय मोनसे हारि हिसाबै जोङो मोननो हागोन। जोङो मिजिं खालामो, जोङो मिथिनो मोनो जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगां 3,000 बोसोरनि सिगाङावनो जोंनि बै समनि आजै आजौमोनहा जे रंजालि बैसागुखौ बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना निस्सय फालिबोनायखौ जों नुदों। जे जोंनि आबौ बिथांमोनहा, जोंनि आजै आजौमोननि थांखिया जे आबाद मोजां जानायनि थाखाय, जे आबादाव जाहाथे खुनु बेमार आजार जाया आरो जोङो नैबे जोंनि समावहाय खुनु खैदांथिफोर जाहाथे फैया, बेखौ थांखि लानानै जोंनि आजै आजौमोनहा गोदोनिफ्रायनो बे बैसागुखौ फालिबोदों। जों खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामो दिनै जोङो बर' हारिया बुहुमाव मिथिसार जानो थांगासिनो दङ आरो जोङो बेखौ लानानै दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो गामि जोङो रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसेयैनो जे गामिनि जोंनि गेदेरफोरखौ जोंहा मान होनाय, उन्दैफोरखौ अननाय, बेखिनिखौ जों नुनो मोनदों आरो दिनैहाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो जोङो जोंनि बे रंजालि बैसागुनि गेजेरजों जोंनि आब्रुथि, जोंनि खौसेथि, जोंनि अनलायनाय, जोंनि गोरोबलायनाय जों बेखौ खालामनो हायो आरो जोङो बेनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गेजेराव, गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि जे सानलायनाय बेखौ जों मोननो हागोन, जों बेखौ मिजिं खालामो। जों दिनैहाय नुनो मोनदों जे जोङो नैबे जोंनि रंजालि बैसागु, बे बैसागु फोरबोखौ जोङो मुलुगाव फोसावनांगौनि थाखाय, मुलुगाव मिथिहोनांगौनि थाखाय जोंहा दिनै खामानि मावगासिनो दङ। जोंनि गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे फारसे जोंहा सांग्रां जानानै दङ। आं मिजिं खालामो जोंनि नैबे रंजालि बैसागुखौ जे जोंनि नैबे गामियावल', जोंनि ओनसोलावल' खालामालाबानो मुलुगनि गुबुन हादोराव, गुबुन रायजोआव बेखौ खुंनायनि थाखाय जोङो निश्चय खामानि मावनांगौ दङ आरो जोङो फोसावनांगौ दङ आरो जोङो बे रंजालि बैसागुखौ बुहुमाव फोसावनांगौनि थाखाय जों दिनैहाय गोबां जोंनि गेजेराव मोसानाय, जे दामनाय देनाय, रोजाबनाय, बेबायदि हाबाफारि जोङो लानांगौ थागोन आरो जोङो वर्ल्ड जेनियास रेकर्ड खालामनांगौनि थाखायबो जोंहा बर'फ्रा बिनि थाखाय खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों। दा बेनिखायनो जोंनि गुबुन आफादफ्रा बिनि सायाव निश्चय खामानि मावनांगोन। जोंनि सरकारनिफ्रायबो बिनि सायाव निश्चय खामानि मावनांगौ दङ आरो जोङो जथायै जुदि सानलायनानै जों बे खामानिखौ जुदि मावनो हायोबा निश्चय जोङो गुबुन हारिनि जे मोसानाय, जे मेथाइ खननाय, जेरैबायदि फोरबो फालिनाय, जे रंजाथाइ फोरबो खुंनाय, बेबायदि जों निश्चय खालामनो हायोबा जोंनि जाथिखौबो, जोंनि हारिखौबो मुलुग दरबाराव जों मिथिसार होनो हागोन, जों बेखौ मिजिं खालामो।